हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दुलाल्स बड' स्वर्गियारि इउटुब चेनेलाव बरायबाय। नै जों दायो मुसलपुर टाउनाव मोनसे जि गलायाव हाबदों आरोना। बे जि गलायाव जोङो गांनैसो आर'नाइ आरो गांनैसो गुफुर फालि लानो सानदों। नायलांबाय थादो नोंथांमोना जोंनि बे भिडिअखौ। दख'ना साफा साफा दङ। बेखौनो होयोलै बांसिन बेखौनो बाहायो। नै बिहु फालि बासिगासिनो दं नै बिथाङा। नै जाबाय गलादार दखानि आरोना, बिथिंबो बासिगासिनो दं। नै जोंना लोगोआ गावसो गोदोनायाव आर'नाइखौ लाग्रोबाय आरोना। स' बे गलायाव गोबां रोखोमनि दख'नाफोर दङ, दख'ना गामसा दङ, आर'नाइ दङ, गुफुर फालि दङ, लोगोसे ब्लाउस गस्लाफोर बायदि रोखोमनि दङ आरोना। आरो लेडिसफोरनि काटफोर दं, जेकेटफोर दङ, लेडिसफोरनि जेकेटफोर दङ आरो बायदिसिना। गोमो गांसे लानोसै आरोना। नै गोमानै। गोमानैनो वाव, आर'नाइ बर'नि या। जाबनोसै। बे गोमोखौ जाबदो, ओमफ्राय गोजाखौ जाबदो, ओमफ्राय बै मा होनो बिहु फालिया। गुफुर फालिखौ गांबा हरदो। नै गांबा लाबाय। गांबा लाबायना। दायो आर'नाइखौ बायखांबाय, फैसाबो होबाय, नै फैसाखौ होबाय, दा लाखांना जों थांथ'लायसिगोन आरोना। जाबाय। जाबाय। मा रायख'बायदि जादों ब्रायलाय। जाग्रोबायलै। जानांगौलै गोथाव गोथाव। चावमिन जानो नागिरना आरो एग साव। नै सासेया बिथिं एग चावमिन। आं जानो नागिरदों। वाव, जानोथ' गोथाव जाखागोन दा। ससखौ होग्रोसिन जागोन। नै जानानै नाय। वाव, नै सासेया जाबायानो। स' गोथावानो जाखागोन एग साव। मा चेनेल नुयो? दुलाल्स बर' स्वर्गियारि, बर' स्वर्गियारि ससे बाहाय र'। वाव, गोथाव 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 गोथाव, गोथावाथ' जाखासिगोन, गोथाव जाखासिगोन। दुलाल ख्रिस्ट' दुलाल बर' स्वर्गियारि नामा? हा बर' स्वर्गियारि, दुलाल बर' स्वर्गियारि दंखायो माथो। चावमिन जागासिनो। 4 minute 42। नैबे सासेया जा रायख'खा, खालि जानायखौल' मोनथिगोन। जाना जानानैनो गावनि बेसां मथा जादों गाव बेखौनो मिथिबावाखै खोमा। साइज गैया बाइस गैया नाग्राग्रानो खालि जानायल', खालि जानायल' बियो। आयु एफा रायख'नै आयु।